Hi viewers, welcome back to my channel. गासैबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय। आं गासै viewers-फोरनिसिम दिनै आरोबाव गोदान मोनसे vlog लानानै फैलायबाय। नोंसोर viewers-फोरा नायलांदो होमबा आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज आंनि चेनेलखौ subscribe खालामनानै हो, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना। होमबा आं दा स्टार्ट खालामसैलाय दिनैनि vlogखौ। थारमाने आंहा मोनसे लेखा नागिरनांगौ जादों आरोना माहायबा दोननानै लासनबाय आरोना मा होनोमोनलाय बाबानि माबा आरो बाबानि आधार कार्डनि आरोना दा स्कुलाव बिलायबायना थारमाने आधार कार्डआ एसे गोबाव जाबाय बानायनाया ओमफ्राय दासिमबो सफैयाखै आरोना जानायाथ' जाबाय मबाइलाव मेसेज फैबाय आरोना ओमफ्राय मानो सफैयाखैथाय नै मोनबाय आं दिनै फुङाव माइब्रा एवनो नागिरबाय नै ओमफ्राय आङो मा होदों माइब्रायाव सामब्रामजों बानलुजों होनानै एवगोन आरोना आङो दिनै जानो लुबैदों बिदि सामब्राम बानलु होनानै नै माइब्राया आंना नै बानलुजों सामब्रामजों एसे खामहोबाय आङो दाना हरनोसै आङो आंना जाबाय मोनबाय नै आं जाग्रोसै बाबायाथ' स्कुलाव थांबाय बेनो मेगि जाहोहरबाय आरोना ओमफ्राय जोंहा माबाबाय सौराय माइब्रा जानोसै होमबा दा ओंखाम जानांला जाखाबाय नै दे दा नै ओंखारबाय आङो क'क्राझाराव थांनो एसे खामानि दं नालाय सार्कोल अफिसाव बेनि थाखाय ओंखारबाय अखा हाथ'वाखै ओंखायनो दा थांखानोसै जानाफोर ओंखारबाय आङो स्कुटिजों थांगोन आरो मोजां नुलायदों ओमफ्राय बिफांफोरखौ ना साफानो दा नै जोङो पेट्रल पाम्पआव हाबनोसै थाव सोलांखानोसै जेरावबो बन्द' बैथिंजाय नै बेयाव दं बेना खुला बेयावनो सोनानै थांखानोसै आरोना दै सिं सिंसो हाबबोबाय जोङो नै हेलमेट गैया थारमाने आंना ओंखायनो सालायनाया गिदों आंथ' होखानाय नङामोन नालाय गारि मालिकआ सोंनांगौ आं दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नालाय रेजिस्टार अफिसाव बे लामाजोंनो बेजोंनो ओंखारफिनगासिनो दं नै बै मोनसेजोंसोमोन आरोना दङ र' बेयाव सोंहैनायनि दा मोनफैबाय जों नै जायगायाव दा सोंसै मारै खालामनांगौ खामानिफोरखौ नै माथो मेरला मानसि दंथारो आं दिनैसो फार्स्ट टाइम फैदों ओंखायनो मिन्थिया आरोना आरो मारै खालामो खामानिफोरखौ एसे रोंनांगौबो नालाय रोंनानैबो लानांगौ नालाय ओंखायनो आं फैदों आरोना दा सोंसै नैबाव
আচ্ছা হেলমেট নাই যে আমার আরে खामानिया जोब्बाय नै ओमफ्राय दा बाबाखौबो स्कुलाव लायनांगौ ना ओंखायनो एबार थांसै आरोना हेलमेट गैयैनि थाखाय नै आंहा हमजानोसैसोमोन दिनै जोंहा पुलिसा लाखिखाबायमोन ओमफ्राय डाइरेक्ट ओरै टार्न लानानै थाब फैनायखायसो गबाय आरोना थेंक गड नै मालाय माहाजोना फैसा बख'नो नागिरदों आङो नेगासिनो दङ ओमफ्राय नै दा स्कुलाव फैबाय जोङो बाबाया आंखौ नुवाखै आरोना आं बेखौ खेबखोमादों आरोना मा जायो होननानै सिरि थांफागारबाय हनै थारमाने आंखौ दाबो नुवाखै बे आं थाखोमागासिनो दं आरोना मोखाङा मारैबा जालायलायबायमोन आंखौ नुवाखै